बेनिखायनो जों बेवहाय फैबाय थायो दे लोगोफोर होनबा जोंनि बोदोर बावलि गोसोखौ दान्दिसे गोसो होसारनानै रंजादोनि नङा होनबा औ लोगो नङा माथो दे लोगोफोर जोंहा रेडि जालायदो दे बायलाय बेबायदिनो एरिदाबुंनि सासे समायना सेंग्राया बै हाजोसेनि सासे नायनो समायना सिख्लाजों हगारनानै मोजां मोनलायो नाहरनायसै माबोरैहाय रिंकि रिंकि नोंखौ आं खेबसे नुनायावनो नोंनि महरखौ बावगारनायहा जायो सानसे नुवाबानो गोसोआ गोजोना जायो आरो आं सुखुवा मोनो रिंकि नों जानो आंखौ बावगारनो हागोन ना नाथाय आं नोंखौ अरायसिमबो मोननो लुबैयो रिंकि थारैनो आंबो नोंखौ गारनो हाया जाबाय आं बुङो रिंदाव बै गोजौ हाग्रानि दाउसिन दाउला जिब जुनारफोरखौ साखि खालामनानै बे संसाराव नों आंनि आरो आं नोंनिखा नंगौना रिंकि सैथो रिंदाव बिदिब्ला बयबो नोंनि खावलाया सौलिया
बेबायदिनो ओरैनो रिंकिनि मोजां मोनलाया जोबोद गोथार आरो नागारलायनो हायै जाबाय आरो जोंहाय ओरैनो बिफाया रिंकिखौ बिहामजो लाबोनो जोबोद थांखुर जायो फिसारिन्दा मा फा फिसा नोंलायनो बै हाजो सेर खाथियाव थानाय माइदांस्रि गामिनि गब्ला माहाजोननि न'खरनि फिसाजो रिंकिखौ मोजां मोनोलायनो बिसोरखि जोंबायदि गोरिब न'खराव फिसा हिनजावखौ हरगोन दा बिसोरो जाबाय धोन दौलत गोनां जेनिबो आंखाल गैया फिसा सानोखि नोंहा जाफुंगोन ना फिसा नङा फा नङा नों बांद्राय सानफैनो नाङा बिथांमोना धोन दौलत रां रुफा जेनिबो आंखाल गैया जानो हागौ बिसोरनि साननाया अरायबो गोथार आफा बिथांमोना जोंनि न'खरखौ मुगैयाखै आरो नेवसियाखै आफा बिथांमोननि साननाया जोबोद गोथार आरो सैथो आफा बिदिब्लालाय नोंनिसो गोसोसै फिसा नोंनि संसारा उनाव मा जागोन आं बेखौ मिथिस्लाबला फिसा बेफोर नोंनिनो खाफालसै फिसा आफा आरो बेफोरखौ बांद्राय साननो नाङा आफा आं बावैनो बे न'खराव गोजोन लाबोगोन आफा गोजोन लाबोगोन दे फिसा होब्लालाय नोंनि साननायानो मोजाङै जाफुंथोंसै फिसा मोजाङै जाफुंथोंसै गोजोनबाय आफा आं जोबोद गोजोननाय मोनबाय नोंनि गोरोबनाय सुखु गोजोन रावखौ खोनानानै आं दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय नंगौ ना फिसा आं थारखौनो बुंदोंथ' आफा
नों थारखौनो बुंदों आफा बेबायदिनो रिंकिया गावनि आंगो लोगोफोरखौ लानानै आरोबाव फैलायबाय बै हाजो सेराव जोबोद खुसियै रंजानो मोसानो रिंकी नों दसे थाथ'नायसै रिंकी सिख्लाफोर एसे थांनो हासिगौ दे आंहा रिंकीजों गोबां बाथ्रा सावरायनांगौ दङ गाज्रि मोननाङा दे सिख्लाफोरा गाज्रि मोना दे आदा रिन्दा नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायखौ जों सिगांनिफ्रायनो मिथिखागौ नङा होमबा लोगोफोर लोगो रिंकी आरो आदा रिन्दा नोंसोर सानैबो थाथ'दो जों थांग्रोनोसै थु लोगोफोर थांनोसै थु दे थांदो दे खोनासंनाय रिंकी जों सानैनि साननाया थारैनो जाफुंसिगोन रिंकी मानोना जोंहा आफायाबो जोबोद खुसिजों नोंखौ बिहामजो खालामनो नागिरदों नंगौ नामा जोंहाबो आइ आफाया जेबो हेंथा होखायाखै आरो नोंखौबो जोबोद अनखायो नङा होमबा नंगौना रिंकी बिदिब्ला बोरै खालामनाया
Hãy